बेफोरो जेबो मिनिं गैया, बेफोरबायदि जेबो बे खोथाफ्रा जेबो ओंथि गैया। मानोना आक्रासुनि लिडारफ्राबो मोजाङै मिथिगौ। दा बिथांमोना जेफोर खोथाफोरखौ बुंदों बेफोरो जास्ट मोनसे गावसोरनि गोजोननाय लानो थाखाय आरो गावसोरखौनो मिसलिड खालामनो बुंनाय खोथा। दा भारत सरकारा आसामनि खुनु मोनसे ओनसोलखौ लानानै कमतापुर रायजो दानाय नङा आरो आसाम सरकाराबो बेखौ हगारनाय नङा ना बड'लेण्ड सरकारा हगारगोन। ओंखायनो बिथांमोननि मायबा जायोबा बे वेस्ट बेंगलाव जानो हायो आरो वेस्ट बेंगलाव माबा मोनसे जाथों, जोंहा बेखौ बुंनांगौ गैया। खिन्थु जोंनि ओनसोलखौ लानानै खुनु कारनाव बेबायदि मायबा मोनसे कमतापुर माबा दानायनि खुनु चान्स गैया। हा मेला खुंफुंनायाव मन्दलिफ्रा गोबां माने रां दालालि खालामदों होननानै रायजोफ्रा अजद दिखांगासिनो दं। बेबायदि जेबो दालालि खालामाखै। सोरबा जुदि होनो हायोब्ला प्रुफ लोगो लोगो सासपेन्ड खालामनाय जागोन। आरो नोंथांमोनाबो माबा मोनदोंबा जोंनो हर। सोरबा मन्दला जुदि हा मेलायाव फैसा खांदोंब्ला बेखौ लोगो लोगो सासपेन्ड खालामनाय जागोन। आरो सोरबाया जुदि खाङाखै लासिनो ओरैनो आननेसेसारि अजद खालामदोंबा बेखौबो जोङो आयेनगतभाবে बेखौ पानिसमेन्ट होनाय जागोन। बियो ल एन्ड अर्डारनि मोनसे बाथ्रा। दिनै जेखौ बिथांमोना पुलिस प्रसासना बुंदों जे बेवहाय नोंथांमोना बयबो नुदों। दा आंनि खावलायनाया बेल' जे बड'लेण्ड ओनसोलाव खुनु एगेन माने हिंसा खालामनायनि थाखाय जाहाथे रावबो नाजाया आरो रावबो बेबायदि बेआइनि सिलाय तिलायफोरखौ रावबो लाखिया बा इयुनावबो दोना, आं बेखौ खावलायगोन। फिन हिंसा खालामनाय माने जोंहानो खहा जागोन। दिनै गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो जोंहा गेलेनायनि बिथिङाव, फरायनायनि बिथिङाव, गुबुन गुबुन बिथिङाव जौगानो हमदों। रायजो राजाफ्रा फुंनि मोनानि बेरायनो हादों, मोजां मोनसे थासारि फैदों। दा बेबायदि समायाव सोरबाया जाहाथे हिंसा खालामनायनि बेबायदि मोनसे गुबुन गाज्रि लामाजों आगान सुरा, आं बेखौ बयखौबो खावलायदों। मानोना हारिनि फारसे बयहाबो बिबान दङ। दा बे बिबानखौ बयखौबो रुजुनो थाखाय आं खावलायदों। बिधान सभानि जिखिनि आरो माखासे बियाबफोरखौ सोदांनायनि माखासे बेनि हाबाफारिया जागायसिगोन। भारत सरकारा डेलिमिटेसन खालामनो जेला थिनबाय इलेक्सन कमिसना, बेनि हाबाफारिफोरा जागोन। आरो आं मिजिं थिदों जे बेवहाय बड'लेण्डआ बारा जेबो बेबायदि साननांगौ गैया। जोङो जेरैबायदि हास्थायदों बेबायदिनो मोजांखौनो जों खालामनो हागोन होननानै आं मिजिं थिदों।